क'क्राझारगुरि फोरोंथाय मिरुआ प्लास्टिक बाहायनायखौ बन्द खालामनांगौनि थाखाय सिरियै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ। खनसेल' बाहायजाग्रा प्लास्टिक बन्द खालामनो सरकारा बयखौबो खावलायदों। बुहुम बिखाखौ गोबाव फोथांना लाखिनोब्ला प्लास्टिक बाहायनायखौ जों बन्द खालामथारनांगोन। बेखौनो नोजोर बोनानै सरकारनि खावलायनाय बायदियै गुबुन गुबुन फसंथानफोरा सरासनस्रा सुबुंफोरखौ प्लास्टिक बाहायनायखौ बन्द खालामनो एबा खनसेल' बाहायजाग्रा प्लास्टिक बाहायनायनिफ्राय सांग्रां खालामनायनि थांखिजों बायदि रोखोमनि हानजा सुरनाय साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। बेबायदिनो खनसेल' बाहायजाग्रा प्लास्टिक बाहायनायखौ बन्द खालामनांगौनि क'क्राझारगुरि फोरोंथाय मिरुआ सिरियै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। क'क्राझारगुरि फोरोंथाय मिरुनि बानजायनायाव बे हाबाफारियावनो गासै फोरोंगुरुफोरजों लोगोसे गोबां फरायसाफोरा आखाइ आखाइ प्ले कार्ड लानानै हानजा सुरफादों। क'क्राझारगुरि फोरोंथाय मिरुनि गोरायुं सोमदोन ब्रह्मजों लोगोसे हाबाफारियाव जर'खायै बाहागो लाबावदों क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म। बेयो गाव गावनि माने जोङो दिनैहाय प्लास्टिकआ फैदों खिन्थु सिंगल इउज प्लास्टिकआ बिसेसकरि जोंनि इनभाइरनमेन्ट बा आबहावा बा बारहावायाव जोङो माने गाज्रि लाबोनायखौ बा पलिउसन खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। आरो बेनि थाखायनो इनभाइरनमेन्ट डे अबजारभेशन 2022 आवहाय फरेस्ट आरो इनभाइरनमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय कमप्रिहेन्सिभ एक्शन प्लेन लानाय जादों। जाहाथे जोंनि समाजनिफ्राय जोङो सिंगल इउज प्लास्टिकखौ आइडेन्टिफाइ खालामनानै सिनायथि खालामनानै बोखारस्रांनो हायो। बिनि थाखाय कमप्रिहेन्सिभ एक्शन प्लेन लानाय जादों। आरो मोजां खबरा बेनो जे बेखिनि एक्शन प्लेना जाहाथे सुबुं समाजनि गेजेराव जों सांग्रांथि लाबोनो हायो। बाहाय SCERT आ गासिबो एजुकेसनेल इन्स्टिटिउसन्सखौ माबा हरदों माने थांखि खालामनानै हरखादों जे नोंसोरबो बाहाय कअपारेसन खालामनांगौ, जयैनो मावनांगौ होननानै। आरो आङो माने क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि चेयारपारसन जानानै क'क्राझार सहरावबो जाहाथे जों सिंगल इउज प्लास्टिकखौ सिनायथि खालामनानै बोस्रांनो हायो। बिनि थाखाय जों खामानिखौ माने आवगोल टास्क फर्स हगायनानै खामानि मावनायखौ जों मैयानिफ्रायनो जुरिजेनदों। आरो बाहाय जों माखासे स्ट्रिट प्ले लाबोगोन, सुबुं सांग्रांथिनि खामानिखौ जोङो मावगोन आरो स्ट्रिक्टलि जोङो अर्डार खालामगोन जे जाय सिंगल इउज प्लास्टिकखौ बाहायनाय जायो बेखौ एक्शन लानाय जागोन, पेनालाइज खालामनाय जागोन होननानै। आरो जोङो नुनो मोनदों जे नालाफ्रावबो प्लास्टिकफोरखौ साफा खालामखांबाबो गारनानै ब्लक जानानै दैबाना जानायखौथ' जोङो बयबो खस्थ' मोनखाबाय, भुगिखाबाय। आरो नैबे फैगौ समावहाय जाहाथे जोंनि सुबुंफ्राबो सांग्रां जायो, मना लानानै फैयो। जों शिलंफ्राव मा नुनो मोनदों जे ना बाजारफ्राव गावबागाव मना लानानै अर्गेनिक जेनेबा जिजों बानायनाय फाथोनि जों मना बानायनाय बेफोरखौ लानानै ना बायहैयाबानो ना फानग्रायाबो ना हरा। जाहाथे जों बेफोरबायदि नियम नितिखौ खालामनो हायो। बाहायबो जोङो जुजिगोन, चेलेन्ज खालामगोन। आरो गासिबो सुबुंनिफ्राय क'क्राझार नोगोरनि बेखौनो खावलायदों गुरैयै जाहाथे सिंगल इउज प्लास्टिकखौ बाहाया आरो जे रिइउज जायो बेखौ जोङो मोजाङै सांग्रांथि होगोन। बेखिनिखौ बुंनानैनो आङो नोंथांमोननि चेनेलनिसिम गोजोननाय बावबाय। जों एक्सुवेलि क'क्राझार बेसिक ट्रेनिं सेन्टारनि माखासे जोंनि फोरोंगुरुफोर आरो ट्रेनिं गथ'फोर बिसोरखौ लानानै जोंनि आसामनि SCERT जि जोंनि गाहाय मावख' बिथांमोननि गाइडलाइन बायदियै आरो आसाम फरेस्ट एन्ड डिपार्टमेन्ट मोननै दं, फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो मोनसे एनभाइरनमेन्ट डिपार्टमेन्ट। बिथांमोननि गाइडेन्सआव जोङो मा लादों जे माबाजों लोगोसे जेनेबा 5 जुन एनभाइरनमेन्ट डे जों लोगोसे लोब्बा लाखिनानै जोङो मा खालामनो लादों जे सिंगल इउज प्लास्टिक जेखौ जोङो खनसेल' बाहायनानै गारनाय जायो प्लास्टिकफ्रा। आरो बे प्लास्टिकफोरखौ गारनायनि उनाव जों मा जायो, जेराव मेराव थानानै बिसोर मा खालामो, ब्लक खालामलाजोबनानै दैबाना जायो, माबा माबि जायो, हानि एकदमबारे अस्तित्वआनो थाया। गतिके बेखौ जों माबोरै होबथानो हायो बेखौ जोङो सांग्रांथि लाबोनो थाखाय दिनै सिरियैनो होस्राव होसि गैयालासिनो, जिहेतु क'क्राझाराव 144 सोलिगासिनो दङ, बेनि थाखायनो जों होख्राव होसिखौ खालामाखै। जोङो पारमिसन लानानै सिरियै हानजा सुरनाय मोनसे सुबुं सांग्रांथि हानजा सुरनाय मोनसे हाबाफारि लादों। बिनि थांखियानो जाहैबाय जे खनसेल' बाहायनानै गारनाय जि प्लास्टिक
बे प्लास्टिकनि गेजेरजों जोंनि आबहावा बेनिफ्राय हानि जि सहायनाय गोहो बेफोरो ओमफ्राय फोलोमनाय गोहो बेफोरो जोबलांजोबो बेनि थाखाय बेखौ जुदि जोङो होबथानांगौ जायोब्ला जोङो मा खालामनांगोन जे प्लास्टिकखौनो जों बाहायनो एंगारनांगोन नाथाय जों नुनो मोन्दों जे गोबां मानसिफ्रा बाजाराव फैयो आखाइ गोजा फैनानै रिदिं रिदा प्लास्टिक लानानै थाङो आरो बेफोर प्लास्टिकखौ दोननोथ' जायगा गैखाया जेराव मेराव गारो ओमफ्राय हाया नस्थ' जायो बा आबहावाया नस्थ' जायो पलिउसन जायो दा बेखौ जोङो होबथानोब्ला जोङो एक्सुवेलि सुबुंखौ जोङो फोजाखांनांगोन सुबुंखौ फोजाखांनानै सुबुंनि सायाव जोङो बिनि फारसे सांग्रांथि लाबोनांगोन आरो बै सांग्रांथिनि गेजेरजोंसो जोङो बयखौबो प्लास्टिकनिफ्राय गोजानाव लाखिनानै जोङो सुबुं आबहावा आरो लोगोसे हाखौ जोङो रैखा खालामनो हागोन बेनो जोङो जे प्लास्टिकखौ जोङो जोंनि जा जों क'क्राझार बेसिक ट्रेनिंखौ जोङो प्लास्टिक सिंगल इउज प्लास्टिक फ्रि जन होननानै जों डिक्लेयार होदों बेवहाय जोङो जायखिजाया बेबायदि जुदि सोरबाफोर बाहायफैनानै सोरबा जुदि माबा खालामोब्ला जों बेखौ अफेन्स होनना हमना लानाय जागोन आरो बिथांमोनखौ जोङो बुजाय आजाय खालामनानै एबा फिसा फिसौ साजा होनायनिबो जोंहा राहा थागोन दिनै जोङो राहा लादों जे जों माखासे प्ले कार्ड लिरना लानायाव जोङो दिन्थिदों जे प्लास्टिकनि सुबुंनि जिउआव आरो बारहावायाव प्लास्टिकनि गिख्रंथावा माबायदि आरो बेफोरबायदि स्ल'गान लिरदों आरो बे स्ल'गानफोरखौ फरायनानै बा मिथिनानै सुबुंफ्रा प्लास्टिकनिफ्राय गोजानाव थागोन बेखौ जों मिजिंथिनानै जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट इन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101 536360 700-226-133 9101536360